प्रमद बर'नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै नायदो बे बिटिआर जे सुक्ति बिदाय होदो कख्लाबारि। बे बिटिआर सुक्ति माने जोङो बुंनो हायोदि गोजोन गोरोबथा आरो बेयो थारैनो गोजोन गोरोबथा। मानोना बै थांनाय दाखालि 27 जानुवारि खालि 27 जानुवारि खालि जे माबा गोरोबथा जाबाय दिल्लीयावहाय, बे थारैनो बे गोजोननि गोरोबथा। मानोना जैदिन बे 27 जानुवारि खालि जे एकर्ड जाबाय, बे 27 जानुवारि जोंनि बड'लेण्डआव जोबोद गोजोननाय मोनसे बे थासारिया गोजोननाय थामिना जोंनाव फैबाय। बैजों बैजों सैलायै बैयाव थांनो गिलायनाय, बैजों गिनाय, बेफोरबायदि संखिलायनाय माबाफ्रा जोंनाव दिनै गैया जादों। बुथारलायनाय बेबायदि माबाफ्रा गाज्रि सिनारिफ्रा जोंनाव गैया जादों। गथिखे जों बुंनो हायो नैबे बिटिआर जिथुनाखि सुक्ति बेयो थारैनो गोजोननि सुक्ति। आरो दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों गोबां रोखोम मोनबाय। मानसिफ्रा जेखियानो बुङा दिनै जेबो गैया जेबो गैया जेबो गैया होननो नागिरदों, एखमब्ला दं होनदोंमोन, दा गैया होनना जादों। नाथाय जेसेबांखि नंगौ बिथांमोना नंगौ खोथाखौ बुंलाबायजाया गले।